जे 28 तारिख जे हांगार स्ट्राइक नि थांनाय दंमोन नन ताबसराते बमहाय ननि सामग्र आगावखा आरो बुसुजरा आगावखा आरो लुकुरक बुसु ब तारिख नि सिमे थुमनाय अर जागा नसिनि बोग्रा तो 28 फेब्रुवारी 11 मॉर्निंग सिमी और बो हांगार स्ट्राइक थायनाय सिनि कन्स्टिट्यूशनल सोल्यूशन सिनि जे ग्रेटर त्रिपुरा लैंड ने सानमुंग तैनाय अनबगे जों दिनिबो मीटिंग आसुलायगा सिनि ब्लॉक डिस्ट्रिक्ट ताय सिनि जतो रैंक एंड फाइल सिनि लीडर्स इंक्लूडिंग सिनि विंग्स ऑर्गेनाइजेशन नि हेड रक बाय आसुलायगा डिसीजन अब नाका जे बुबुग्रानि डिसीजन न जों फुल्ली सपोर्ट खायो पार्टी फुल्ली कोऑपरेशन खायनाय बुबुग्रा बाक्सन जों सिनि बिनि हांगार स्ट्राइक जों सामिल लेंनाय पार्टिसिपेट खायनाय अबसे डिसीजन अक्रॉस द स्टेट नि बरक न all जागो इन्वॉल्व तंगाय सिनि जतो ब्लॉक टाइ डिस्ट्रिक्ट नि सिनि वारियर्स रक सिनि लीडर्स रक फाइसहाय बने अनबगे जों जतन रेडी अबन बगे और दाबो स्टेज बो तांलायजाक जे बुबुग्रानो जों और आसुरनाय ओ जागा केन अबन केन रखलायनाय दाबो सिनि यूथ नि लीडर्स दावान लगिबो दङ जागाव यूथ नि लीडर्स सिनि ऑनरेबल एमबीसी गणेश देबबर्मा प्रस्मित देबबर्मा जितेंद्र देबबर्मा ताइ सिनि सरुज देबबर्मा अबिनायते जतो लीडर्स रक कमा लीडर्स फाइथांगा जतो सिनि सेंट्रल वर्किंग कमिटी नि लीडर्स फाइक्या एमएलए फाइक्या ईएम फाइक्या एमबीसी जो फाइबेक्या अननो लीडर्स फाइथांबेक्या दाबुक जराव जों मोटामुटी भाबे सिनि प्रोग्राम नायथनन बागै जों और बलं हालंग्रनो परिसर खाय दङ और जनो यंसा उच्चा करो जनो को खायमना बागैनाय बरन हासालो तनन बागैनाय गाबन बागै दाबु फुल स्विंगिनो सामुं खाय दङ जे ओ 28 नि सिनि हांगार स्ट्राइक बुबुग्रानि हांगार स्ट्राइक नो सक्सेसफुल खायनान बागैनाय स्ट्रॉन्ग मैसेज जों रहनाय सेंट्रल गवर्नमेंट नो जे सिनि डेमोक्रेटिक मूवमेंट पीसफुल मैनर तिने जे बुबुग्रा अनेक चबक खाय फेमनि यागलो जे सेंट्रल गवर्नमेंट ताबुक जराव सिनि डिमांड एक्सेप्ट खायन बागैनाय बुबुग्रा कंपेल लंखा जे हांगार स्ट्राइक खाय हंके सिनि ओ दाबिनो ताय तुबि मांगला दिप्रासरनि थांनानि एक्जिस्टेंस सर्वाइवल नि बागैनाय जे चबा एक्सट्रीम लास्ट जे चबा आबो जों साइमन पीटीबीओ फाइथाक चबां काबो हांगार स्ट्राइक आबो चिनि बरकनि एंटायर चिनि तिप्रासा चिनि इंडिजिनियस पपुलेशन नि बिनि सर्वाइवल एक्जिस्टेंस बागैनाय बुग्रा स्वयं डिसीजन नाका जे अबहाय कतर डिसीजन आबो जों आबो चिनि बिउन इमेजिनेशन वासुकि मे जे बुग्रा अमहाय चबा खायनाय नि नांनाय आन बगे जों बुग्रान लगियो जों बहायनो थियाचाक जों बबाय तंनाय बो जे मेन आरती बो आंदोलन खायनाय बनो जों लगिरनाय आन बगे चिनि लुकुरक जतनो ओ चबा चिनि एक्जिस्टेंस सर्वाइवल नि चबा जतनो फाइनाल बगे जों कबो आन बे खना बुबुग्रा बो फाइनाय बो फातार हाव तंग दाबु बो खना ओ स्पॉट नो विजिट खायबेनाय गाबन बगे जों डिसीजन मांखा बुबुग्रानि खना बहायनो चिनि विशेष खलाय यूथ ताय वुमेन्स ताय करक बहायनो और फुंनि 10टा रंनि सिमी असेंबल ना बगे जों कबगो किसा लार्ज स्केल न फाइकांका हमो आउन बगे जों ऑन बिहाफ ऑफ YTF ऑन बिहाफ ऑफ TWF ऑन बिहाफ ऑफ टिप्रामथा जों ऑल जनरल पब्लिक रक बहायनो गना बुबुग्रा जखन बियो हांगार स्ट्राइक खायनि बिनि जे फार्स्ट अन टू डेट खायनाय जागा बनाय फैनाय ओ जागाओ हाथाय कतरो और बरमुरा हिंजागो कसाम चिनि दाबो हाथाय कतर ओ 800 फाइल बखना स्पॉट फाइने बनाय फैनाय बो बिनि प्रोग्राम खायनाय बगिनाय बो जे हांगार स्ट्राइक एबा जे अन टू डेट जे फार्स्ट अन टू डेट जे प्रोग्राम खायनाय बगिनाय बो निजी फिजिकली फाइनाय इंस्पेक्शन खायफैनाय अबने विजिट खायफैनाय खाना आबने कितिंगिनाय जतन अपील खालायो खाना 10टा मॉर्निंग गो ओ आमचनि जतो बरदक सिनि बुबुग्रानो हामजाकनाय सिनि हानो हामजाकनाय टिप्रामथाननि विजन जे सिनि जे विजन ता मिशन सक्सेस खायनाय जतो वारियर्स न कबगो खाना मॉर्निंग 10टा नि बिसिंगो सिनि खोवाय टाकारजुला मानदाय मजलिसपुर खयरपुर तेलेमोरा जे फाइमानाय बरक जतनो ओ जागो असेंबल नि खाना मॉर्निंग 8टा ओ जतनो जार जार ओन अंको फाइनाय सबाय बायदि बुबुग्रा न लगिरलायनाय जों खानाबो आबन बागै जतनो कबगो जतनो खुलुमबायका बुबुग्रा आइलकथों तिप्रा मथा आइलकथों सिनि तिप्रा सारनि दाबि सानमुं इमां आबो सक्सेस जों हाबबाय।